बेवहाय सानथामनि हाबाफारिजों दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि बोसोरारि जथुमा बेवहाय खुंफुंनो लादों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय पथालिकुसि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव बेवहाय जोङो मानव गेदेर आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौ जों हांख्रायनाय जादों आरो बेवहाय 6 एप्रिलाव बिथाङा फैगोन आरो दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय बेवहाय प्राय 30,000नि बांसिन जों बाथौ सिबियारि बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो बेवहायनो दुलाराय बाथौ गौथुमजों लोगोसे बाथौ सिबियारिफोरनि थाखाय बर' हारिनि थाखाय मोनसे गोनांथार बाथ्राफोरखौ हयथ' बिथाङा फोसावलांगोन आरो खामानि मावनो थाखाय धोरोमारि बिथिङाव जौगाहोनो थाखाय बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमजों आरो धोरोमारि बिथिङाव जौगाहोनो थाखाय आसाम गभर्नमेन्ट आरो बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय जाबायदि हेफाजाब होबोबाय थादों बेखौ बे खालि रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंफ्रुगोन आरो दुलाराय बाथौ गौथुमा बे सानथामनि हाबाफारियाव गोनां हाबाफारिखौ लानानै थान्दै मेलाव सावरायनाय जागोन। बाथौ धोरोमखौ जौगाहोनाय, बाथौजिमनि बाथ्रा, नेशनेल लेभेलाव हलिडे मोननांगौनि बाथ्रा, जोंनि जिल्ला आफाद बियाब आफादफोराव बाथौ थानसालि लुफुंनायनि जाबायदि दिनै मोनसे बर' हारिनि गेजेराव धोरोमनि जांख्रिथाया मोनसे दावगाबोगासिनो दङ। बेनि गेजेरजों जों दिनै बोरै दावगाबावनांगोन, मा खामानि मावबावनांगोन आरो बेफोरखौनो जों थांखि आजावनानै जों रायजो राजाफोरनो मेसेज होगोन। दुलाराय बाथौ गौथुमनि जा सानथामनि हाबाफारियाव जा जों दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायनो सानदों मोनफ्रोमबो जिल्ला आफाद बियाब आफाद आरो गामि आफादनिफ्राय बेवहाय लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय खावलायनाय थादों। मानो होनबा दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ मोनबा जे जिल्लाफोराव फैनायनि थाखाय मोनसे गारिनि बेबस्थाबो खालामना होदों साखाथियाव नांजाबना थानाय जिल्लाफोरनि थाखाय, जेरैबायदिहाय उदालगुरि, बेनिफ्राय तामुलपुर, बेनिफ्राय नलबारि, कामरुप, बजालि, बाक्सा बेबायदि जिल्लाफोराव थांलाय फैलायनि थाखाय गारिनि राहा खालामनानै होदों बिटिआर गभर्नमेन्टआ। एप्रिलनि 6 खालाराव जेथा गेवलां मेल जागोन बेवहाय। बेसेबांसो सुबुंफोरा थुबुर जागोन बेयाव? 30,000नि बांसिन बेवहाय जोंनि बाथौ सिबियारि बिथांमोना फैगोन आरो बेवहाय गुबुन जोंनि धोरोम सिबियारि बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लाफैगोन। जों मिन्थिनो मोननाय बायदिब्ला बेहाय गासै आरो जों खावलायखादोंनो गासै दिनै बाथौनि गेजेराव गोबां आफादफोर दङमोन, जों जथायै बे हाबाफारिखौ आरो बे दिनैनि बे सानथामनि हाबाफारिनि बे गेवलां मेलनि गेजेरजों जोङो बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोननो जों फोसावनो सानदों जे बाथौआ दिनै खौसेयै दिनै मुलुगनां खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दं आरो बेखौ बे गेवलां मेलनि गेजेरजों रायजो राजा बाथौ सिबियारि बिथांमोना मोनथिलांगोन। जों मोनफ्रोमबो आफादनिफ्राय जों आफादगिरि नेहाथारि आरो क'र्डिनेशन कमिटिनि मासिगिरि जों बिथांमोनखौबो हांख्रायनाय जादों।